खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो दायो मोनाबिलिनि सम ओमफ्राय जोङो नै अर सायगासिनो न' सिङावनो आरोना माबायावहा मा होनो हिटारावहा लाइनाव हिटाराव माने अर सायगासिनो बिराद थान्दा ना ओमफ्रायो मा होनो आङो दिनैहाय माने जोंनि आगै मुटुनि बिनानावखौ आरोना बेयो माने फैनो नागिरदों आरोना सबनैया बिस्थिबारै फैनो नागिरदों ओमफ्राय माने आङो बेखौ प्रेंक खालामनो नागिरदों आरोना बेथ' हारसिं फैया नालाय बियो जोंनि आइया लायनो थांगोन नालाय ओमफ्रायो आं दा बेखौ माने आइया थांनो हानाय नंलानो होनना खोन्थानो नागिरदों आइया माने एसे खर' सानाय मोनदों होनना दायो उन्दुना दङ नालाय ओमफ्राय आं माने बेखौ आगैखौ बुंसिगोन आरो दा आइया थांनो हानाय नंलानो होननानै माने आइया थांगोन आरोना खर' सानायफोरालाय ओरैनो दसेनो मोजां दसेनो गाज्रि मालाबा सायो आरोना इदिनो जेनेबा जोंफोरबोथ' सायो सबनिबो जेनेबा मा होनो बेखौ मानसिनि देहायाथ' आरो सानफ्रामबो मोजाङै थाखाया नालाय मालाबा समाव बेबायदिनो जायो होमबाबो माने सबनैयासो नालाय ओमफ्राय थांगोन आरोना जोंनि आइया ओमफ्रायो दायो माने आं आगैखौ माने थगायनो नागिरदों आरोना प्रेंक खालामनो नागिरदों ओमफ्राय मा बुङो बियो नोंथांमोनाबो खोनासंनो हागोन ओमफ्राय र' खालामनो आङो लाउदाव हो औ लाउदाव होनसै एकदम मोजाङै थगाय मा होनो नायनोसै थगायनो हायो ना हाया आङो ना हमनोसो हागोन नांदो ना मोजां खोनानाय नङा खोमा ना माबा मेलेरिया गोजांनाय बायदि हेल' होनदोलै मा खालामबाय दङ फरायबाय दङलै फरायबाय दङ फरायबाय दङ ओंखाम जायाखै जादो आरे हरनि जाबायानो हा आं जाबाय माजो जाखो माजो बिलाहि बेलाव बिलाहिजों जादोलै आङो बिलाहिजों मा बिलाहि दालि आरो बेंगनखौ थारमाने बर'नि बुंनो रोंला आरो इयो फान्थाव फान्थाव ओमफ्राय मिथिखायो दे आङो मिथिखायो दे ओमफ्राय कलेजाव थाङाखैमोन दिनै मानो थाङाखै कलेजाव जाबाय थानाय नोंखौ फन खालामदोंमोनथ' अ दहाय खालामदोंमोन ना बावगारबाय दानो बावगारो बावगारबायलै बुरिबाय नालाय बावगारबाय बुरि मोनसे बाथ्रा खोनासंनाय खोनासंबाय दङ बुं नोंखौ जे माइया लायनो थांनो नागिरदोंमोन ना नोंखौ जे माइया लायनो थांनो नागिरदोंमोन ना खोनादों खोनादों बुं दा माबा खर' सानानै उन्दुनासो दङ बिसनायाव ओमफ्राय दा थांनो हानाया मिसा बायदिसो मोनबाय आङो दालाय नों हारसिं फैनो हागोन ना हाया हारसिं फैनो होगोन दे आंखौ हाबाबो थांनो होआना हारसिं थांनो हाबाबो मोजाङै बुजि मोनाखै आरे हारसिं थांनो हायोबाबो होआना थांनो होआ होमबा दालाय होमबालाय माथो खालामगोन आंलाय नोंखौ लांनो हायाबा इयो दा खोन्थाबायबा गुजुबाय दङ नों खोनायाखै दा मा जागोन नोङो जानुवारियाव फैबा जाया मैना जानुवारियावसो लास्ट डिसेम्बराव जोङो बे बोराय बुरि मानसि गुमैयाबो बोराय आंबो बुरि ओमफ्राय आरो नङा जानुवारियावसो लांनो फैगोन आंखौ जानुवारियाव लाबगोन ना जोंहा माइया लायगोन ना जानुवारियाव लास्ट डिसेम्बरनिखौ जानांला दे नोङो गुवाहाटियावनो जादो जानुवारिनि 1 तारिखनिफ्राय थाङानो नोंसोरो बेरावबो इनिफ्राय जेथियाथ' 2 तारिखासो फैगोन ओंखायनोथ' 2 तारिखै फैबाथाय नोङो 3 तारिखै फैफादो जानुवारिनि 3 तारिखै 3 तारिखै मबेयाव थांगोन इनिफ्राय जेराव गोसोयावनो थांसै नों जेराव थांनो लेङो नों दा लास्ट डिसेम्बराव मोनजाला नालाय जोंजो
नोङो फैनो इच्छाथारमोन नामा लास्ट डिसेम्बरावनो? लास्ट डिसेम्बर सोर न'आव थायो बुंसो बुं। दा ओंखायनोथ' आं मा खालामगोन दा आंबोथ' नोंखौ फैजानो लुगैदोंमोन ना। नोंनो लायनो फै। आं लायनो थांनांगौ? अ माला लायनो थांगोन दे आङो? सबनेयानो थांगोन जोङो पिकनिक जानो। गाबोन फै इनिफ्राय फुङावनो जों थांगोन। बिस्थिबारै फुङावनो थांगोन फैगोन। हा गाबोन आंहा माबायाव थांनांगौ पार्लाराव थांनांगौ मुसुगुर फुजानो खानायखौ इसे हाजानो। गुवाहाटीयावबो मुसुगुर फुजायोना आं दाखालिसो फुजादो। है गुवाहाटीयाव फुजानो बायो आङो। एख नङा फै दानो थां नों मुसुगुर फुजानो। थेबाबो फैथारगोन नामा नोङो? लायनो फै नोंनो लायनो फै। नोंखौ आं दिनै पुरा प्रेंक बानायबाय भिडिअसो खालामबाय दं। नोंखौ आं दिनै प्रेंक बानायबाय भिडिअसो खालामबाय दङ आङो। नोंसोरो मोजां नङालै मानसिया। ओइ नोंनि बुंनायफोरखौ पुरा खोनाबाय दं केमेरायाव आं भिडिअसो बानायबाय दं। होगोन नोंखौ होनो नङाबा ओरैनो बानायदो नामा आङो? मोजां नङालै नोंसोर मानसिफोरा। आं हरसेखौ सानथारदोंमोन कि जेथिया माबा खर' सादों माब्लाबा जाबाय थायोना। ओमफ्राय माने थांमारनो नोङो थांमारनाय नंला होनना भाबिदोंमोन नामा? मानसिफोरानो मोजां नङालै नोंसोर। ओइ लागोन दिनै आङो। आं थगायनो होनना थगायाखै गुमैयासो थगायनो होदो इनो खाथियावनो जनानै दङ। गुमै आरो आब' खोनासं बदला लागोन आं दिनैया। थांबाथाय होनलाय। मोजां खालामाखै नोंसोरो आंखौ। दे ओमफ्राय माबा मा होनो थांगोन आं ओरैनो थगायहरदो नोंखौ फन खालामनायनि र' मैनाखौ एसे थगायहरनि होननानै गुमैयाबो होनबायना मैनाखौ थगाया मानो प्रेंक खालामा मानो बिथ' बिराद फैनो लुगैनानै दङ ओमफ्राय थांला होनबाथाय माबायदि जायो होननानै। ओमफ्राय थांगोनलै लायनो माने नोंहा खिन्थु खर' सानाया हसायानो माया खर' साना उन्दुनासो दङ। थेवबो थांगोन आरो लायनो। आरे थांगोनथ' थाङा जाजानो गिमारदो इयो नायलाय। प्रेंक बानायबाय आं नोंखौ भिडिअखौ नाय दायो। होनाङालैनो। दे फैग्रो। थांबाय दङ आङो। एसे माना हेल' हाय खालामना हो दे। हेल' हाय आंनि आब'आ एकदमबो मोजां नङालै आंखौनो प्रेंक खालामदों माबा। ओइ नों आंखौ मोजां नङासो होनना खोन्थाबाय आं हेल' हाय खालामनो होननायखौ। दे होमबा बाय। ओरैबायदि माने थांनाय नंला बायदि मोनदोंमोन आरो इना जोंहा आइया थांगोन नालाय गावखौ लायनो ओमफ्राय थांनाय नंला बायदि मोनथारदोंमोन इयो। मानो जानुवारियावलाय अबाव लांगोन आंखौलाय बावलायसो। हसा बायदि मोनदोंमोन इयो मानसिया बिराद फैनो गोसो जानानै दङ जोङो माने डिसेम्बरनि 30 तारिखाव थांगोन नालाय जोङो पिकनिक जानो जोंनि मानासावनो। ओमफ्राय बे आगैयाबो माने मुथु बिनानावा मानासखौ खनसेयाव थांफेरबाय आरोना मानासाव जोंथ' थांबायानो थायो होमबाबो माने बे आगैया थाङाखै नालाय खनसेबो ओमफ्राय बिनि थाखायनो माने जोङो माने पिकनिकखौ माने मानासावनो जागोन सानबाय आरोना लास्ट डिसेम्बरथ' नङा जेनेबा लास्ट डिसेम्बरानो देना 30 डिसेम्बर जोङो 31आव थांगोन सानदोंमोन ओमफ्राय उनाव आरो रायलायनानै मा सानफिनबाय जोङो 30 डिसेम्बरावनो थांगोन होननानै माने जाबाय आरोना। स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो जोङो ओरैनो दङ नालाय मा खालामगोन मा मागोन आंनि बोरायाबो बुंबाय मा आगैखौ प्रेंक कल खालामनाया मानो होननानै आगै माने आंसो आगै बे बैनाय जाबाय ओमफ्राय खालामनो होनायखाय खालामबाय। स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो बाय बाय बयनिसिमबो।